Corporation Chongbarite Nagar Panchayat ni Chongbario juda juda political bodol by Baksha Tipura Mothabo Bataina Bagai Shaklai Romani Tangnai Salo Tangshala o Batai Laimungni Shaklai Mungni Yagolo Ambasha Puro Porishodo Borogni Kaitham Thayo Bataina Hini Borogni candidate Shaklai Rijaka Tai nomination Rajangmani Mangflibo Nukjaka Khanainedi Koknuma Thumnai Rok by Tipura Mothane Adong Poritus de Burma Tamokok Shaka Boroni nomination submission Klaimani Yagolo report Chumui TV তিনি অজাগাও তিনি যে তংনায় ককবরক নিউজ চ্যানেল তাই বাংলা নিউজ চ্যানেল সবাইকে অসংখ্য ধন্যবাদ জানাই এবং নরযত্ন বেলাকে হামবাই जों সাইমানো অজাগাও তিনি আমবাসা নগর পঞ্চায়েতনি কাইসা ইলেকশন নানি থাং দङ ইলেকশন প্রত্যেকবার ইলেকশন जों নগো যেটা তিনি খনাকা যে অসম্ভব নিকুনো করি जों অসম্ভব নব সম্ভব খালাইমাংখা যে তিপ্রা মথা দফানি থানসানো তুই বা ও হামক্রাই ও হাইয়ুংনি হামক্রাইনো তুই সামুং খালাইমাবাই एडिसि हापाराव बाहायनो जों नुखा गताल के कायसा पार्टी गुसनारि मालो लगियो न जों तिनि अजागाव एडिसि हापां खावै मानखा अबहायकेनो जों तिनि अजागाव दङ तिनि 15टा आम्बासा नगर पंचायत नि आन्दाराव आबोनि बिसिंगो पुरसभा आबोनि बिसिंगो 3 जन जों अजागा पार्टिसिपेट खालाय दङ जों बेलायकेनो बनि मोखांगो जों खादुं खाजां लायजाक ताइ तिनि अजागा तिनि जे फायनाय गोबां सापर्टार रक फायजाक ताइ नगो आसुबि दङिबो बरक बाहायनो खाबां स्राङै दङ अजागाव आं नुखा 3 नम्बर वार्ड तिनि बाउलिया बस्तिनि बुकुर जुग तिनि सेबाकलय बरनक बनर नायनायदि बबो मोखां गोसों जाक तामंखे जों आबनो तेबो मासों सारिलायनाय 4 नम्बर वार्ड शान्तिपारा आजागासिनि ताको अनिमेश देबबर्मा बबो हायनो सलाका हामा सिगलाखो ओंखाय आसा दङ जों कायसा दङ जों 15 नम्बर वार्ड जहरनगर रिंकुमक बन बाहायनो जों बेलायकेनो गोस्रां नुगो गाहाम नुगो बाहायकेनो जों बसकांनि साल दिनै दाबुक जे इलेक्शन पार्टिसिपेट खालामनो थांतानिवो आं जत लुकुरकनि थानिवो बरकनि उन्दै गयनानि थांगो फायदि जों बरकनो गोबां बुद्रिहुइ जों बनो कप्लाय खालायनाय बरक खरक तामनो जों अजा कप्लाय खालायनो अर्थ बुबाग्रानि नक फैनो जों हुमानि खालायनाय जों अजागाव बरक खरक तामनो कप्लाय खालायनो अर्थ अजागानि जे लिडिं पार्ट दंनाय बरकनि कप्लाय होनाय बरक खरक तामनो जों कप्लाय खालायनो अर्थ दिनै तिप्रा दफानि हामजानो जों तेबो हामजाक मानि खालायनाय आबोन बागै दिनै बुबाग्रानि हामजाक मुंनो फैयै ताइ दिनै अदफानि थानसानो फैयै जों अजागा आम्बासाव 3टा जागा जे पार्टिसिपेट खालायनानै थां दङ आ जागाव नरक बरक जतनो दिनै जे निउज चेनेलनि बिसिंथि नाय दंनायनो बां गोसारनाय बरकनो फायदि जों सापर्ट खालायलायानो आर सापर्ट खालायलायथिनिबो जों नुगो केबो फ्रन्ट अफ फाइ खालायो केबो उनक्लबति खालायो हाय दाना जे बसकांनि पाला आबो सिमिनो पाला क्राक आबो हाया बसकांगो तंगै सिगाङो जे नुकजांनाय पाला आबो क्राक उनक्लबो सुंजानाय पाला आबो रागो आमबागै गोबां मानसिनि आबो हायके हुइजागै जे पाला नि बासानाय नरकनि थानिव आं कक कसारो ताइ कायसा कक दिनै अजागा तिप्रा मथानि जे दिनै सापर्टार रकनबो आङो कक कसारनाय फायदि जों शान्तिपूर्ण भाबे जाहाथे बुथ इलेक्शन जों लायरि माननानि बुलाय तबलाय आबो दिनै बागै बतरिया